बिटिआर सरकारा बिटिसिनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मा खामानि मावखो? बिटिसि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होआलासे गुबुननो होदों। सेंग्रा सिख्लाफोरनो खामानि होआखै। बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरनो कौटि कौटि रां घुस लानानै खामानि होदों। इउपिपिएल सरकाराव थानानै लाइमोनफोरनि जिउ एबा थांना थानायनि राहाया जेबो रैखाथि गैया। बे इउपिपिएल सरकाराव थानानै कुनु लाइमोनफोरनि जिउआ दिनैहाय सेफटि गैया, खामानि दामानि मावनायनिबो सुबिदा गैया। दानि इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोजां खामानि मावनानै होआखै। जौगानायनि खामानि मावनायनि सोलायै रायजो राजाफोरखौ थगायनानैसो जागासिनो दं। जे दानि इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोजां खामानि मावना होआखै, जेबो उन्नति खालामाखै, बरंस रायजो राजाफोरखौ थगायनानै दिनै जागासिनो दङ। दिनै रायजो राजाफोरनो होनो नागारै गावसोरसो माने दिनै अट्टालिका बानायदों, गोदान गोदान गारि बायनानै लादों। फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थियाव गोबां लाख भट लाना बिपिएफआ देरहागोन। प्रहलाद ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जों गोबांथार लाख बारा भटआव देरहानानै जोङो बेवहाय भारत सरकाराव जुदि जोङो दरं उदालगुरि मोननैबो आरो क'क्राझार मोननैबो समस्तियाव देरहानानै सासे केबिनेट मन्थ्रि जोङो भारत सरकारनिफ्राय बिगोन, जायखि सरकार फैया। लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ सांग्रांथिसै। आथिखालाव इउपिपिएल सरकारा खुंथाय गोहोआव थानानै माबायदि जौगाथायनि खामानि मावखो आरो बिटिसिनि खामानिफोरखौ गावनि बिटिसिनि थागिबिफोरा मोनालासे गुबुन बायहेरानि मानसिनो खामानि होनायखौ लानानै मिरु लाइमोन बिपिएफ दोलोनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों बिबुंथि लाखियो जे इउपिपिएलआ सरकाराव थानानै बिटिसि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होआलासे गुबुननो होगासिनो दं। दानि इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोजां खामानि मावनानै होआखै होननानै ओरैबायदि बुङो। आच्चा, गोजोननाय थाबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम आरो नायगिरि बिथांमोननिसिम। दिनै बिपिएफआ मोनसे मिशन लादों। बे मिशनानो जाहैबाय न'खर न'खर नांगोल, गामि गामि बिपिएफ। ओंखायनो जों मोनफ्रोमबो गामियाव हाबगासिनो दङ। दिनै नैबे हायनारि गामि जलेश्वरी प्राइमारिनि सिङाव बेवहाय जों रायजो राजाफोरखौ लानानै मिटिं खालामदों। रायजो राजाफ्राबो दलै नोगोरै मिटिङाव फैदों, खोनासंदों, बाथ्राखौ बुजिदों जे दानि इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोजां खामानि मावना होआखै, जेबो उन्नति खालामाखै, बरंस रायजो राजाफोरखौ थगायनानै दिनै जागासिनो दङ। दिनै रायजो राजाफोरनो होनो नागारै गावसोरसो माने दिनै अट्टालिका बानायदों, गोदान गोदान गारि बायनानै लादों। सेंग्रा सिख्लाफोरनो खामानि होआखै। बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरनो कौटि कौटि रां घुस लानानै खामानि होदों। दिनैहाय जों नुनो मोन्दों 220टा खामानि पिएनआरडि डिपार्टमेन्टनि, बेखौ दिनै बाहेरानि बिलासिपारानि सासे कन्ट्रेक्टरनो होदों। 220टा खामानि होमबा बे दिनै 220 जन सेंग्राफोरनो बिटिसिनि सिङाव थानाय मानसिफोरनो हारसायानो जा बर'आनो जा बयनोबो होयोब्ला बेथ' 220 जन सेंग्राया दिनैहाय रांखान्थि भाबै दिनै माने एसे एम्पावार्ड जाबोगौमोन, खामानि मावनो हालांगौमोन, गोबां बिजनेस मावलांबाय थानो हागौमोन। बेबादिनो दिनै इउपिपिएलआ इनाय इनजास्टिसखौ मावगासिनो दङ। आरो बोसोरनैसो सिगां उदालगुरियाव सासे मानसिनो 110टा खामानि होदों। बेनिफ्राय बुजिनो मोनो बे इउपिपिएल सरकाराव थानानै कुनु लाइमोनफोरनि जिउआ दिनैहाय सेफटि गैया, खामानि दामानि मावनायनिबो सुबिदा गैया। ओंखायनो दिनैहाय बिपिएफ दोलोआनो बिटिसिआव साबसिन दोलो, बे दिनै स्वीकृति मोनबाय। ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै हाजार हाजार जयेन जाबाय। इउपिपिएल गारना फैदों, बिजेपि गारना फैदों, कंग्रेस गारनानै फैदों। जे बिटिसिखौ रैखा खालामनांगौबा, बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ रैखा खालामनांगौबा, बिटिसिनि हा हुखौ रैखा खालामनांगौब्ला, बिटिसिनि गोहोफोरखौ मोनफिनजोबनांगौबा जोङो हाग्रामा महिलारिनि बादै बा बिपिएफ दलनि बादै कुनु राजनितिक दला हाया। दिनै बे फोरमान जाबाय। प्रमद बर'आ जोंखौ धंस खालामनायनिफ्राय बासायनो थाखाय जोङो प्रमद बर' हाथाव अभियान बे मिशनखौ जों लागासिनो दङ आरो बेवहाय जों साक्सेस जागोन। फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जों गोबांथार लाख बारा भटआव देरहानानै जोङो बेवहाय भारत सरकाराव जुदि जोङो दरं उदालगुरि मोननैबो आरो क'क्राझार मोननैबो समस्तियाव देरहानानै सासे केबिनेट मन्थ्रि जोङो भारत सरकारनिफ्राय बिगोन, जायखि सरकार फैया। एनडिए एलायन्स फैयो ना इन्डिया एलायन्स फैयो, जायखिया जोङो मोनसे मन्थ्रि बिनायनि जे बेबस्था बेखौ जों खालामगोन। बेनिफ्राय बुजिनो हायो जे दिनैहाय उकिल मुसाहारिया स्वयं गावनि गामियावनो रायजो राजाफोरजों अनसायजायाखिसै, गावनि गामिनि मानसिफोरखौ नायनो हायाखिसै, बिथांमोननि गांनाय उखैनाय हप्स एन्ड एसपाइरेसन्सफोरखौ फुलफिल खालामनो हायाखिसै। बिथाङा जे प्रतिश्रुति होदोंमोन जे न'खर न'खर साख्रि होगोन, गामियाव बयनोबो माबा टिका थुख्लि होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपआव थाखा होगोन, अनेकथा बिथांमोना प्रल'भन देखायदोंमोन।
बा होनोबो कमिटमेन्ट होदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना 1%बो मावफुंनो हायाखै जायनि थाखाय दिनै स्वयं गावनि गामिनि जाथि खुरमा बाहाय बाहागियानो दिनै बे मिथिङाव दंफैजोबो बिथांमोना दिनैहाय उखिल मुसाहारिखौ जोगारबाय उखिल मुसाहारिया जेबो खामानि गैला गतिके बेवहाय मोजां सासे बिजाथि नेक्स्टआव बिथांमोना नागिरफिनदों उखिल मुसाहारिनि बादै जाहाथे मोजां बेक्तिया फैनानै देरहालांफिननांगौ EM जाफिननांगौ आरो बे कुसुगाव समस्तिखौ नायफिननांगौ बे जाबाय ससियेल मिडियानि बानसावनाय जोङो दाबो जोंनि जेनाखि सिद्धान्त बेहाय अथल जोङो हारसिङैनो गेलेगोन जोङो हाग्रामा महिलारि जे नेतृत्व बेवहायनो BPF दला हारसिङै गेलेगोन क'क्राझार उदालगुरि मोननैबो समस्तियाव हारसिङै गेलेगोन सोरबाया जुदि माने मरेल सापर्ट होनो नागिरदों मादों जों बेखौ दासिमबो खबर मोनाखै बे थावनाय दा बेवहाय समाव जोङो बेफोरखौ बुंनानै होगोन जोङो दासिमाव जोंनि जेनाखि सिद्धान्त बेवहाय जों अथल दं बिथाङा नुबाय दिनै बे UPPL खालामनाय GSP खालामनानै बे BTC आव जेबो लाब गैया आरो बिथाङा गाव मोनसे 2 नाम्बार ST सार्टिफिकेट लानानै बा गावखौ नकल ST खालामनानै दिनै सार्टिफिकेट लानायाबो अलरेडि आसाम गभर्नमेन्टआ केन्सेल खालामबाय बेखौ सिगाङाव स्पिकिं अर्डार होदोंमोन दा ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिनिफ्राय दिनै बिथांनि सार्टिफिकेट टटेलि केन्सेल खालामबाय थ' बेहा दिनै BTC आव इलेक्सन गेलेनायनिबो अधिकार गैला MP इलेक्सनावबो स्टेन्ड खालामनो हाला बिनि नमिनेसन फाइलआ अलरेडि रिजेक्ट जाखागोन गतिके बिथाङा दिनै आन्दा हारायबाय UPPLआथ' गैखाया थांनाय बाराव 12 जनल' देरहाखादों आरो 12 जनजों सरकारबो जाखाया दा बे हर्स ट्रेडिं खालामनाय मानाय बेवहायसो दिनैहाय UPPL सरकार बा GSP सरकार बे लाब्रा खिस्रि सरकारफ्रा जादों दा बेखौ बुजिनो हाबाय गासिबो आसामनि इन्टेलेक्सुवेल BTC नि इन्टेलेक्सुवेल सारा भारतबर्षनि इन्टेलेक्सुवेलफ्रा बेखौनो नायदों BTC आव जुदि उन्नति जानांगौ आसामा जुदि उन्नति जाबावनांगौ दंबा एकमात्र हाग्रामा महिलारि नेतृत्व जागोन बेखौ दिनै बयबो नुहुरदों दा ओंखायनो हिरा सरनियाबो सासे माने बुद्धिमान मानसि बुंनांगोन जे गावखौ ST नङागारा ST बानायनानै सार्टिफिकेट लानायनानै खेबनै जे MP जाखांबाय बेबो सालाकखौनो बुंनांगोन नङा होमबा गोरों मानसिखौनो बुंनांगोन जों सार्टिफाइड होनांसिगोन जेखि जाया नङा होमबा बिथाङा दिनै बुजिनो हादों जे BTC आव राजनिति खालामनांगौबा BPF आव हाबनानै खालामगोन आरो नबसुरनिया जुदि गाबोन BPF आव हाबोथ' जों साननानै नायनांगौ जागोन लाथावबो लाथावा नङा होमबा दा बिथाङा हयथ' हाबनो दर नागिरदों खोमा नङा होमबा दा दर मोनाखै खोरखिजोंबो चान्स लानो हागौ मालाबा सिलिंजोंबो हाबनो चान्स लानो हागौ दा बेफोरखौ बिबेसना खालामजागोन